जोंनिसिमबो अननायारि सिबिनाय फिन जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली दिनैहाय मोनसे भिडिअ नुदों आसामावहाय दिल्लीनि चिफ मिनिस्टार बिथाङा फैदों। ओमफ्राय बिथांखौ आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया मा होनदों जाहैबाय धमकी होदों। ओमफ्राय बिथाङा ओरैबायदि बाख्नायदोंसो आसामखौ, आसामनि मानसिफ्रा मालाबाबो धमकी होनो रोङा बा माबा मोनसे खालामनो रोङा। बेफोरबायदि दिल्लीनि चिफ मिनिस्टार बिथाङा ओरैबायदि बाख्नायदों, नोंथांमोना हयथ'बा नुबायबो जानांगौ, अरविंद केजरीवाल फैदों, आम आदमी पार्टीनि चिफ मिनिस्टार बिथाङा फैदों। ओमफ्राय फैनानै आसामनि मानसिफ्रा मालाबाबो रागा जोंनो रोङा, रावखौबो धमकी होनो रोङा बा माबानो होनो रोङा। नाथाय आंखौसो दिनैहाय आलासि सिबिनो बा गोबां बिराद मोजां गोरों होननानै गोबां बाख्नायबावदों। खिन्थु दिनैनि दिनावहाय अरविंद केजरीवाला फैनानै दिनै आसामनि रायजो राजाफोरखौ मा फोसावदों आरो चिफ मिनिस्टारखौ मा बुंदों बिथांखौ, आरो बिथाङा दिल्लीयाव बिथांखौ आरोबाव लिंहरबावदोंसो जे दिल्लीयाव फै, आंनाव आलासि जाहैदो, साहा लोंहोहरगोन आं आरो ओंखामबो जाहोहरगोन बा बेफोरबायदि गोबां बायदिसिना। बेफोरो पलिटिशियानफोरनि राव, नोंखौ माबोरै फेजेननो हायो बेफोरबायदि आरोखि। दा जों अरविंद केजरीवालनि जाखिनि भिडिअ फुटेज बेखौ इसेब्लाबो नोंथांमोननो खोन्थानि। खिन्थु जोंनियावहाय आसामनि चिफ मिनिस्टारफ्रा बा गुबुनफोरखौ माने बिजेपि सरकार, बे बिजेपि सरकारा ओरैबायदि खालामनो नागिरो, डमिनेटआवसो दोननो नागिरनायफोरबायदि खालामबाय थादों, जाहाथे गुबुन पलिटिक्सआ दा हाबफैथों। बिजेपि दङ, बिजेपियानो मोजां सालायबाय थागोन बेफोरबायदि। नाथाय बे नङा, बिजेपियाबो जे थाबाय थागोन बेबो नङा। नेक्स्ट बाराव बिजेपिया दे आसामाव थागोन ना थाया बेखौबो आंहा एसे सन्देह जानानै दङ। बा दिनैहाय बेफोरबायदि सोरखौबा धमकी होनाय बा माबानाय बेफोरबायदिया बिजेपिया हिमन्त बिश्व शर्मानि मथे जे सोलिगोन बेबो नङा। खिन्थु दिनैहाय गाबोन समफोरनि गेजेरावनो बा नेक्स्ट टाइमाव दा अरविंद केजरीवालनि आम आदमी पार्टियानो जुदि सरकारा दायोब्ला अब्लाना हिमन्त बिश्व शर्मायाथ' थांखागोन बे मालाबाबो मोनसे जायगायाव मोजाङै थाथिरनो हाया। जोङो दिनै पलिटिक्सखौ रावबो आंगो लोगो गैया होननानै मिथिगौ, थेवबो बिथांखौ जोंहा सन्देह जानानै दङ, बिजेपिनि चिफ मिनिस्टार, नैबे आसामनि चिफ मिनिस्टारखौ। खिन्थु बिदिब्ला जों नैबे बिथां अरविंद केजरीवालनि जाखिनि बाथ्रा बुंनाय बेखौ दान्दिसे खोनासंनानै लानि। मेरे आने के पहले वो हेमंत बिश्व शर्मा जी तो खुली चुनौती दी, मुझे भ्रष्टाचार के खिलाफ आप कोई आवाज लगाएंगे, आपके ऊपर डिफेमेशन डाला जाएगा। मुझे धमकी दे रहे थे कि केजरीवाल आएगा, मैं पुलिस से उसको जेल में डाल दूंगा, मैं उसको जाने नहीं दूंगा। आसाम के लोग बहुत अच्छे हैं, आसाम के लोग अतिथि का स्वागत करते हैं, इस तरह से धमकियां नहीं देते। हेमंत बिश्व शर्मा जी को थोड़ी सी आसाम की संस्कृति सीखनी चाहिए। मैं उनको दिल्ली इनवाइट करता हूँ, वो मेरे अतिथि बने, मेरे घर पे चाय पीने के लिए आए, खाना खाने के लिए आए, मैं उनको दिल्ली घुमाने के लिए ले जाऊंगा। इस तरह से खुलेआम धमकियां देना ये शोभा नहीं देता एक मुख्यमंत्री को। आसाम आए हैं, आसाम में पिछले 75 साल में 52 साल कांग्रेस का राज रहा, 10 साल आसाम गण परिषद और पिछले 7 साल से बीजेपी का राज है। लोगों ने सबको मौका दिया, सारी पार्टियों को मौका देने में कोई कसर नहीं छोड़ी, लेकिन कोई बदलाव नहीं हुआ। जिस भी पार्टी को मौका मिला उसी पार्टी ने लोगों को धोखा दिया, लोगों को लूटा। अभी जो मौजूदा सरकार है ये 2016 में बनी थी और 2015 में दिल्ली में आम आदमी पार्टी की सरकार, हम साथ ही बने थे। दिल्ली में इतनी तरक्की हो गई लेकिन आसाम के अंदर कोई तरक्की नहीं हुई। तो अब लोग आसाम के अंदर भी चाहते हैं कि आम आदमी पार्टी की सरकार आए। हमें जहां भी मौका मिला हमने अच्छा काम किया। दिल्ली में हमें मौका मिला, हमने अच्छा काम किया। पंजाब में हमें मौका मिला, हमने अच्छा काम किया। अब अगर आसाम में अंदर हमें मौका मिलेगा, आसाम में भी हम अच्छा काम करेंगे। तो अभी हम लोग जा रहे हैं वहाँ पे मैदान में, आप सब लोग वहाँ पे आइए। मैंने देखा था वो मेरे आने के पहले वो हेमंत बिश्व शर्मा जी तो खुली चुनौती दी, मुझे भ्रष्टाचार के खिलाफ आप कोई आवाज लगाएंगे, आपके ऊपर डिफेमेशन डाला जाएगा। मुझे धमकी दे रहे थे कि केजरीवाल आएगा, मैं पुलिस से उसको जेल में डाल दूंगा, मैं उसको जाने नहीं दूंगा। आसाम के लोग बहुत अच्छे हैं,
आसाम के लोग अतिथि का स्वागत करते हैं, इस तरह से धमकियां नहीं देते। हेमंत बिश्व शर्मा जी को थोड़ी सी आसाम की संस्कृति सीखनी चाहिए। मैं उनको दिल्ली इनवाइट करता हूं, वो मेरे अतिथि बने, मेरे घर पे चाय पीने के लिए आए, खाना खाने के लिए आए, मैं उनको दिल्ली घुमाने के लिए ले जाऊंगा। इस तरह से खुलेआम धमकियां देना ये शोभा नहीं देता एक मुख्यमंत्री को। 1 मिनट 2 मिनट